हामबाय media tapuk sono जों तिनी नरंगो मारि मानि के अबनो जों तिनी TWF सेंट्रल कमिटी नो तिनी बुबाग्रा राजपारि उरिखा जों जखन फाइलेजा फाइपा नलता खैजा पक साथाइब्ले तिनी जों मानलि मीटिंग दंमानि मानलि मीटिंग गंथाय जोंनि अरबो थुमुलुं एमडीसी हॉस्टेल दंमानि जों तिनी आरो मीटिंग खलायाव बुबाग्रा बानि फाइ माला फैगा बुबाग्रा बाय माला मांबर जों सेंट्रल मीटिंग अरनो जों खलायगे पखाय अबसे जोंनो बुबाग्रा रिमाखाय बुबाग्रा जोंनो अमहाकेन दागिका बसकांगो तिनी राज्य सम्मेलन होनाय बसकांनि मासो और राज्य सम्मेलन न रुखसावै तै बसकांनि निर्वाचन अबरनो रुखसावैनो बुबाग्रा जोंनो अमहाकेन दागिका जत्त ब्लॉक डिस्ट्रिक्ट तिनी डिस्ट्रिक्ट गांका पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट 12टा डिस्ट्रिक्ट दङ 12टा डिस्ट्रिक्ट सेमिनार खालायनाय तै ब्लॉक जत्त ब्लॉक तिनी TWF नि ब्लॉक 44 ब्लॉक दङ अ ब्लॉक न सेमिनार खालायनायनि अब बुबाग्रा दागिका जों अबनो सानाय जत्त डिस्ट्रिक्ट तै ब्लॉक रगनो कबो हंनारगो तिनी अब डेट इंखा बुबाग्रा न डेट दिगो तिनी अ डेट इंखा बसकांनि 16 तारिख तिनी तो 10 अगस्त 2022 बसकांनि 16 तारिख चिनी जत्त सारा त्रिपुरा राज्य चिनी ब्लॉक 44टा ब्लॉक न एकई डेट एकई दिन एकई सेम टाइम चिनी सेमिनार होनाय प्रोग्राम होनाय अ सेमिनार खलायनानि बागैनाय जत्त ब्लॉक नर रेडी दं दिहैनाय नंखानि कबो मुनारगो टाइम हंके 11टा टाइम जों नारगलायखा 11टा टाइम 16 तारिख जत्त ब्लॉक न रेडी दं दिहैनि कबो अ ब्लॉक जों अ सेमिनार चिनी अबनो एजेंडा होनाय बसकांनि चिनी फाइनाय मासो चिनी राज्य सम्मेलन होनाय अ राज्य सम्मेलन बागै तै चिनी बसकां 19 तारिख चिनी महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य बहादुरनि बार्थडे दं अबनो रुखसावै तै 23 तारिख अगस्त एडिसिव मानमानि साल अबनो रुखसावै बक्सानाय तै चिनी बसकांगो विलेज कमिटी निर्वाचन तै बसकांगो चिनी विधानसभा निर्वाचन दङ अ निर्वाचन दङ तैनो जों बिसिकै जों जोर मारिनाय तै चिनी जाहाते चिनी संगठन दुर्बल गियातै ग्रुप बिजम गियातै चिनी जे संगठन द ते मजबूत खायनानि बागै तेबो प्राइमरी न मजबूत खायनानि ब्लॉक न मजबूत खायनानि ते बुथ कमिटी रकम बेबाक न मजबूत खायनानि बागै न चिनी अमहाके सेमिनार जोंनो खलायदिहैनि दागिजा जत्त बुकुक समनि थानि कबो मुनारगो नरक जत्त न रेडी दंदि तै बुबाग्रा चिनी डिस्ट्रिक्ट कमिटी नि हिंगांखाय डेट हिंगांखाय 27 तारिख होनाय 27 तारिख डेट खलायजाखा आबो 11टा टाइम नंना जों फोन बायबो करनाय जों डिस्ट्रिक्ट बाय तै ब्लॉक बायबो फोन करनाय जों अबम हायके खलायनानि बम बजागा खलायनानि अब बेनुर नारक जातनाय बजागा खलायनानि बागिनाय तिनी बुबाग्रा अब दागिबो 20 जना खलायै प्रति ब्लॉक नि 20 जना तै डिस्ट्रिक्ट कमिटी नि 20 जना खलायै चिनी सेंट्रल कमिटी बसकांनि जे राज्य सम्मेलन अ राज्य सम्मेलन बरनो प्रतिनिधित्व जानाय चिनी सेंट्रल कमिटी नि चिनी जे राज्य सम्मेलन होनाय अ राज्य सम्मेलन बुबाग्रा मुजुं जागमानि जंबुहिद मुजुं जागमानि जों जंबुहिद खलायलिया जों पक सालायमानि बिसिंति खलायनो बुबाग्रा बायदेसा जों जागा हंकै आगरतला रवीन्द्र भवन चिनी राज्य सम्मेलन होनाय कक जाबलाय जाखा अशोक जरा न जों दिनै सालायजाक जों तबो फाना बुबाग्रा बाय कक सालायमानि परे चिनी तैसा चिनी मानलि मीटिंग दंमोनि बागिनाय दिनै बेलायकै हामकुखा जों तैसा मीटिंग रिंना नांलिया जों तैसा मीटिंग आसुग लायनाय चिनी मानलि मीटिंग आसुग लायनाय जों अमहायकिन कक जाबलायखा जदि जों जत त्रिपुरा चिनी जे मथानि जे TWF नि जे 44टा ब्लॉक गो बाहायके जों कभारेज खालायनाय एकई दिन सेम टाइम बाहायके कभार खालायनाय निनाय जों वान सुगलायमोन बिसिंति जों जत जागावनो जों फिट खालायगा ब साबो ब्लॉक थानाय साबो डिस्ट्रिक्ट दंनाय अम हाय खालायै जों जतनि बुमुंनो जों दिनै लिस्ट ना हालायगा स्नाम लायगा अब हंगा जों अ लिस्ट एसा फ्रेस का सैनाय
जों दिनै WhatsApp ग्रुप दिनै DWF नि ग्रुपाव जों साख्लायनाय ताई दिनै डिस्ट्रिक्ट रगबो ताई दिनै ब्लक रगबो जों गोरोंलायानो बिसकांनि 16 आगस्ट दिनै 2022 11टा टाइम जत्तनो दिनै ब्लक कमिटी नि सेमिनार होनाय सेम टाइमो 11टा टाइमो आरो डिस्ट्रिक्ट हिंगांखाय 27 अगस्ट 2022 दिनै डिस्ट्रिक्ट नि सेमिनार होनाय टाइम न तैसा साख्लायरि जाओ नरक जत्तनो रेडी दंदी ताई आरो एबसेंट तांदी ताम हिमालय जों ब्लक कमिटी साबो ब्लक कमिटी नि लिस्ट नाहानानि नांगौ बिनि फोन नम्बर नाहानानि नांगौ ताई जे 20 जना प्रतिनिधि फाइनाय सेंट्रल कमिटी नि जे सम्मेलन फाइनाय बिनि फोन नम्बर बिनि बुमुं ताई बिनि फटो अमाहायके जों तुबुई बुबाग्रानि थानि जों रिफाइनानि नांगौ नरक जे ब्लक जे बुमुं लिस्ट दंमोनि नरक जत्तनो एटेन्ड माता मोनाय एटेन्ड दंनायनि बुमुंनाबो जों बुबाग्रानि थानि जों रिफाइना नांगौ हामबाय।